खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैगौ 8 जुनाव बीजेपी सरकार एबा एनडीए एलायंस गवर्नमेंट दानायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव जेडीयू आरो टीडीपीनिफ्राय माखासे माने गोख्रों दाबि आरो बे गोख्रों दाबिफोरखौ जुदि मोदीनिफ्राय एबा बीजेपी दोलोनिफ्राय जुदि गनायनो हायाब्ला अब्लानिया फैगौ 8 जुनाव सरकार दानाया फेलें जागोन नामा बेयाव मोनसे गिदिर सोंथि खालामदों हादरनि मोनफ्रोमबो रायजोआव दा सरकार दागोन थामहिनबा फैबाय थानाय 8 जुनाव थारैनो सोर सरकार दागोन दासिमबो आख'फाखौ नुजाथिदों गोबां राजखान्थिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा थारैनो एनडीए थामहिनबा बीजेपी दोलोआ बेबाराव सरकार दानाया एबा सरकार दानायनिफ्राय फेलें जानांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि खालामदों जेराव जेडीयू आरो टीडीपीनिफ्राय चंद्रमोहन नायडू आरो नीतीश कुमार बिथांमोना माखासे माने गोख्रों दाबि खालामदों आरो बिथांमोननि दाबि बायदिब्ला फैबाय थानाय समाव मोदी सरकार एबा बीजेपी सरकार बुंनो मोननाय नङा बे गोख्रों दाबिखौ खालामदों जेडीयूनि चंद्रमोहन नायडू आरो टीडीपीनि नीतीश कुमार बिथांमोना फैबाय थानाय सरकारखौ एनडीए एलायंस गवर्नमेंट एबा एनडीए एलायंस सरकार होननानै बुंनांगोन बीजेपी सरकार बुंनो मोननाय नङा बे गोख्रों दाबिखौ खालामदों जेडीयूनिफ्राय टीडीपीनिफ्राय टीडीपीनिफ्राय जेरै चंद्रमोहन नायडू नीतीश कुमार बिथांमोना फैबाय थानाय सरकारखौ बीजेपी सरकार एबा मोदी सरकार बुंनो मोननाय नङा होननानै गोख्रों दाबि खालामदोंना बे समाव माखासे सुलुं एबा माखासे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों फैबाय थानाय सरकारखौ एनडीए एलायंस गवर्नमेंट एबा एनडीए एलायंस सरकार होनना बुंनांगोन होननानै दाबि दिखांदों बेजों लोगोसे आरो 7 मन्त्रि नायगिरदों जेडीयू आरो टीडीपी आरो शिवसेना बिथांमोना बे समाव फोरमायनाय बायदिब्ला एबा जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जयन्त बसुमतारी बिथांनि थाखायबो मन्त्रि स्टेट मिनिस्टार एबा मन्त्रि नायगिरदों होननानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो बे समाव बीजेपी एबा मोदीनि सिमां एबा सरकार दानायनि सिमाङा फेलें जागोन नामा जुदि फैबाय थानाय समावबो आरो बे समाव बुंनांगोन जि मिरु सरकार दानो थाखाय 272 मासि एबा देरहानायनि मासि मोननांगौ जायो नाथाय बीजेपीआ बेफोरबायदि मोनाखै बीजेपीआ गासै हादोराव 240 मासि मोननो हादोंमोन मेजिक शेयार मोननो हायाखै गासै मेजिक शेयार दानो एबा सरकार दानो थाखाय 272 मासिनि गोनांथि जायो नाथाय बे समाव जेडीयू आरो टीडीपीखौ लानानैसो सरकार दानो हागोन मोदी सरकारा एबा मोदी गभर्नमेन्ट दानो हागोन थारैनो बेखौ लानानैनो सरकार दायिनि सिगांनो माखासे माने गोख्रों दाबि खालामदों जेडीयू आरो टीडीपीनिफ्राय चंद्रमोहन नायडू आरो नीतीश कुमार बिथांमोना गासै 7 लोगोसे शिवसेनानिफ्रायबो मन्त्रि नायगिरदों जेराव माखासे माने गोख्रों आरो गिदिर मन्त्रि बिबानखौ नायगिरदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे हान्थामेला बिफाननि मन्त्रि लोगोसे आबाद बिफाननि मन्त्रिजों लोगोसे गुबुन गिदिर मन्त्रि बिबानखौ बे समाव शिवसेनानिफ्राय चंद्रमोहन नायडू लोगोसे नीतीश कुमार बिथांमोननिफ्राय दाबि दिखांदों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों फैबाय थानाय समाव बीजेपी दोलोआ गोख्रों जानाय नङा बेयो रोखा जाबाय बे समाव बुंनांगोन थांनाय 10 बोसोराव बीजेपी दोलोआ गोख्रों गावनि गोहोखौ लानानै सरकार दाबोदोंमोन नाथाय बे बाराव किं मेकार हिसाबै जेडीयू आरो टीडीपीआ जाबाय बे बारनिफ्राय एबा एनडीए एलायंस गवर्नमेन्टआव बयनिख्रुइ गोहोग्रासिन किं मेकार बायदियै बे समाव जानायखौ नुनो मोननाय जादों बे समाव बीजेपी दोलोनिफ्राय गासै 240 एमपि देरहानो हानाय एबा लोकसभा बियाबाव देरहानो हानायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे बेखायनो जेडीयू आरो टीडीपीखौ लानो हायाबा मोदी सरकारा मालाब्लाबो सरकार दानो हाया बे रोखा जाबाय बेजों लोगोसे आरो माखासे माने गासै मोनजि उदां बिजाथिखौ बे एनडीए गभर्नमेन्टआव एबा एनडीए जथाय दोलोआव लानाय जादोंमोन बिथांमोनाबो माखासे उदां बिजाथिनिफ्रायबो मन्त्रि नायगिरदों होननानै माखासे माने खौरां बिजोङाव बे समाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो बे समाव एनडीए गभर्नमेन्ट थामहिनबा मोदी सरकारा गोहो गैयै सरकार जासिगोन नामा जेराव एनडीए जों जुदि जेडीयू आरो टीडीपीआ गोखाना होयोबा एबा साइड जाना होयोब्ला अब्ला सरकार बायगोना बेयो रोखा आरो फैबाय थानाय समाव मोदीआ गावनि गोसो बायदि गावनि आसियाव फिदिंनो हानाय नंला बेयो मोनसे रोखा जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव चंद्रमोहन नायडू बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों गासै 7 मन्त्रिनि गोनांथि एबा 7 मन्त्रि दाबि खालामदों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मन्त्रि दाबिनायखौ बे समाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो माखासे समनि सिगांसो खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों बिथांमोना एबा दिपेन बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जयन्त बसुमतारी बिथांखौबो मन्त्रि बिबाननि दाबि खालामदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों बिदिब्ला जुदि
सागु जुदि गुबुननो मन्त्रि होयोब्ला अब्ला बिजेपिनि आखायाव मा थाबोगोन बे मोनसे गिदिर सोंथि खालामदों बे समाव बुंनांगोन दि फैगौ 8 जुनाव मोदीआ सरकार दागोन बियो रोखा नाथाय मोदी सरकार दानायनि गुबै जाहोना आरो मोदी सरकारनि गोहोआ थागोन जेडीयू आरो टीडीपी थामहिनबा नीतीश कुमारजों लोगोसे चन्द्रमोहन नायडू बिथांमोना जाबाय साफा किं मेकार जानानै दङ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट गोबां ससियेल मिडिया गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों दासिमबो रोखा जायाखै दि माबे दोलोआ थारैनो सरकार दागोन दा बेनि सिगांनो नीतीश कुमार आरो चन्द्रमोहन नायडू बिथांमोना माखासे माने गोख्रों दाबि खालामनायाव बीजेपी दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा आख' जादों जेराव गासै 8 जों लोगोसे आरो गुबुन बिबानाव माखासे माने दाबि दिखांदों आरो बे दाबिफोरा जाहैबाय फैबाय थानाय सरकारखौ मोदी सरकार एबा बीजेपी सरकार बुंनो मोननाय नङा बेनि जायगायाव बुंनांगोन एनडीए एलायन्स गभर्नमेन्ट एबा एनडीए सरकारनासो बुंनांगोन होननानै दाबि दिखांदों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों लोगोसे बेजों लोगोसे नीतीश कुमार आरो चन्द्रमोहन नायडू बिथांमोना गासै 8 मन्त्रि नागिरदों लोगोसे आरो माखासे माने उदां बिजाथिफोराबो मन्त्रि नागिरदों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि TDPन बर' बिथाङाबो माखासे सिगांसो खौरां मेलनि गेजेरजों मन्त्रि नागिरनायनि बाथ्रा बुंदों स्टेट मिनिस्टार नागिरनायनि बाथ्रा बुंदोंमोन थारैनो मोदी सरकार एबा मोदीनि बीजेपी दोला थारैनो बे समाव लोरबां जागोन नामा आरो फैबाय थानाय समाव सरकारा बायफिननाय बायदि बेबायदि थासारियाव जागोन नामा गोबां सुबुंनियाव गोबां माखासे सोंथि जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि बिग ब्रेकिं आपडेट थारैनो फैबाय थानाय समनि सरकारखौ बीजेपी सरकार बुंनो मोननाय नङा बेनि जायगायाव एनडीए एलायन्स गभर्नमेन्टसो बुंनांगोन होननानै दाबि दैखांदों नीतीश कुमार आरो चन्द्रमोहन नायडू बिथांमोना बेफोरबायदि गोख्रों दाबिखौ दैखांदों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे 8 मन्त्रि जुदि होआब्ला अब्लानिया एनडीएनिफ्राय एबा एनडीए जथाय दोलोनिफ्राय साइड जागोन एबा साइड दानगोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों।